खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 सेलनि जै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली सासे जाखांफुनाय आइनजिबि आइजो थामहिनबा सासे उकिलनि सुंदोब सिनायथिनि सायाव बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। जाथाया जाबाय पान्जाब रायजोनि सासे आइजोनि जिउ जारिमिन। बे आइजोआ उन्दै समनिफ्रायनो सासे एयार हस्टेस जानायनि गेदेर सिमांखौ फिसिनानै दोनदोंमोन, नाथाय जोबथा बुब्लियाव बियो एयार हस्टेस जानायनि जा मिजिं, गावनि जौथाय थामहिनबा हाइटनि थाखायनो बे एयार हस्टेस जानो नाजानाय जि गेदेर जिउनि थांखिमोन बेखौ नागारनानै बिथाङा डिग्री कर्स फोजोबनायनि उनाव बिथाङा एलएलबी फरायो। डिग्री कर्स फोजोबनायनि उनाव बिथाङा एलएलबी कर्सखौ 2020 मायथाइयाव फोजोबनानै गावखौ सासे लेयार हिसाबै सिनायथि होनो हायो। खोथाया जाहैबाय बिथांनि जौथाया थामहिनबा हाइटआ 3 फुट 10 इन्सि मोन। थिग बिदिनो भारत हादरनि बारग' प्राइम मिनिस्टार लाल बाहादुर शास्त्रीआबो 5 फुट 2 इन्सिल'मोन। नाथाय 5 फुट 2 इन्सिल'नि सासे सुबुंब्लाबो बिथाङा भारत हादोराव ओरैबायदि राजखान्थिनि फोथाराव मोजां खामानि मावनानै गावखौ बाउसोमलांदोंमोन आरो बे गावखौ बाउसोमनायनि गेजेरजों भारतनि राजखान्थियारि जारिमिनाव बिथाङा खुमुर जायै जारिमिन सोरजिनानै गालांदोंमोन। थिग बिदिनो पान्जाब रायजोनि अरबिन्दर कौर होननाय सासे आइजो, बिथांनि जौथायाबो 3 फुट 10 इन्सिल'मोन, जायनि जाउनाव बिथांखौ उन्दै समाव बिमा बिफाफ्रा बिनि जौथाय एबा हाइटखौ बारायनो थाखाय बिथांखौ खेबले फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय बिथांखौ खेबले फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो बिथांनि जि हाइट जौथाय बे जौथायखौ फेहेरनो हायाखै। जोबथा बुब्लियाव बे अरबिन्द कौर मुंनि सासे आइजोआ एलएलबी कर्सखौ फोजोबनायनि उनाव सासे उकिलनि गाइडआव बिथाङा ल' प्रेक्टिस खालामदोंमोन जलन्धर हाइकर्टआव। बेबायदिनो ल'नि प्रेक्टिस खालामनायनि जै बिथाङा जलन्धर हाइकर्टआव सासे खोब मेलेमजिबि थामहिनबा खोब सासे एक्सपार्ट उकिल आइजो महरै गावखौ गायसननो हादोंमोन। नाथाय गिबि बुब्लियाव जलन्धर हाइकर्टनि माखासे लेयारफ्रा थामहिनबा उकिलफ्रा बिथां अरबिन्द कौर आइजोआ जेब्ला कर्टआव बियो प्रेजेन्ट जाना फैयोमोन, अब्ला गोबां मानसिफ्रानो बेखौ सासे हिनजावसा गथ' उन्दै बैसोनि होननानै सानोमोन आरो बिथांखौ सासे उकिल महरै सानामोन, जायनि जाउनाव बिथां अरबिन्द कौरखौ कर्टआव फैबाय थानाय समाव गोबां उकिलफ्रानो बिथांखौ नायनानै सोमोगोमादोंमोन आरो बे गथ'आ माने हाइकर्टआव फैबाय थायो बेखौ सुलु लादोंमोन। आरो जोबथा बुब्लियाव मिथिनो मोनबाय दि बे हिनजावसा गथ'आ गथ' नङा, बियो एलएलबी कर्सखौ फोजोबनायनि उनाव सासे उकिल महरै बिथाङा जलन्धर बिजिरसालियाव खामानि मावफैदों आरो बिथाङा जेब्ला केस हमनायफोरखौ केस खालामो, अब्ला जाजनि सिगाङाव जाबायदि खेंफोरथि जाबायदि दान्थे बिदान्थे जुक्ति होनानै गावनि जि बिजिरथायखौ जाफुंसार खालामोमोन आरो बेबायदिनो गाव केस लानायफोराव देरहासार जानानै बियो जलन्धर बिजिरसालियाव गोबां मुं खामायनो हादोंमोन आरो बिदिनो बियो गावनि रोंगौथिखौ गावनि नाजानायनि जोहै गाव गायसननो हादोंमोन आरो बिथाङा
गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौबो फोरमायो दि उन्दै सम बुब्लियाव बिथांखौ हायथुथु गाहाय होननानै गोबां मानसिफ्रानो मिनियोमोन, गोबां मानसिफ्रानो जंखायोमोन। बे जंखायनाय खोथाफ्रा बिनि गोरबो बिखायाव जिलिद गावनाय बायदि हाबोमोन। नाथाय बिदि बुंजादाव मोनसे बुब्लियाव बियो बेफोरखौ डन केयार खालामनानै गावनि जिउनि थांखि फारसे दावगालांनो नाजादोंमोन आरो दावगालांनो नाजानायनि जोहैनो बियो दिनै जलंधर बिजिरसालिनि सासे आइजो उकिल महरै गावखौ गायसनजानो हायो। नंगौ, थारैनो मानसिनि जौगानाय आरो देरहासारनाय आरो जाफुंसारनाया गाव गावनि नाजासोमनायनि सायाव जायो आरो गोबां खैदां खैफोदखौ नेवसिनानै गावनि थांखियाव सहैनो नाजायोब्लानो साफ्रोमबो मानसिया जौगाथायनि लामाखौ मोननो हायो। बेबादिनो जलंधर बिजिरसालिनि उकिल बिथांजो अरबिन्दर कौरआबो गावखौ बेबायदिनो गायसननो हादोंमोन आरो आथिखालावबो बिथांखौ ससियेल मिडिया थामहिनबा मोखां बिजाबफ्राव गोबां मानसिफ्रानो बायदिसिना खोथा बाथ्रा थामहिनबा कमेन्ट होनानै बिथांखौ लाजि फोनांनाय खोथाफ्राबो बिनि थाखाय सहायथावै होननानै बिथाङा बुंदों। मानोना मानसिनि जौगानाय एबा मुं खामायनाय बेंगुरा एबा महर मुस्रि आरो जिउनि दाथायनि सायाव सोनारा, बियो गावनि गोबौ मेलेम आरो नाजानायनि सायावसो बेस खालामो। बिनिखायनो समाजाव जों सोरखौबा हायथुथु, सोरखौबा गाहाय, सोरखौबा बेंगुरा लेंग्रा खाना फुजा होनानै जों मुगैनो नाङा। बियो मोनफ्रोमबो इसोरनि दान होनाय। इसोरा साफ्रोमबो मानसिखौ मोजां रोखोमै सोरजिदोंब्लाबो माबा मोनसे भिटामिननि आंखालाव, माबा मोनसे दगाव, गोरबोआव बा सा ससेयाव मानसिनि देहाया नोरजिया जानो हायो, बेंगुरा जानो हायो, सोरबाया गाहाय, सोरबाया गोजौ जानो हायो, सोरबाया समायना, सोरबाया समायना महरनि बिगोमा नङि, बेफोरबायदि जानो हागौ। बेनिखायनो सोरबा गावनि महर मुस्रि एबा जौथायखौ लानानै बांद्राय लेभेल देखायनायनि खोथा नङा। गाव बेसेबां नलेज दङ, गाव बेसेबां रोंगौथि दङ एबा गाव बेसेबां जौथायाव खामानि मावबाय दङ, बेखौसो सुनायनानै गावखौ बा गावनि राव भाव खोथाफोरखौ बुंनायनि गोनांथि दङ। खुगा दं होननानै जों जेखौनो मेखौनो बुंलाबायनाया, जेखौनो मेखौनो साना हौवा बुंनाया बे ओंथि गोनां नङा। थिग बेबायदि थासारिखौनो जों पान्जाब रायजोनि अरबिन्द कौरनि जिउ जारिमिननिफ्राय जों मिथिनो मोनो। बिथाङा उन्दै समनिफ्रायनो गोबां मानसिफोरजों निन्दा खालामजादों, जंखायजादों, गाहाय हायथुथु होननानै निन्दा होजादों। नाथाय बेफोरबायदि सुबुङा दिनै गावनि नाजासोमनायनि जोहै हाजासे मानसिफोरजों मिनिजासेयावबो, जंखायजासेयावबो, डन केयार खालामसेयावबो बेफोर गासैबो जेंनाफोरखौ नेवसि जोबनानै बे गावनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसारहोदों। नंगौ, साफ्रोमबो सुबुङानो जिउआव नाजायोब्ला देरहासार जानो हायो आरो जोंनि समाजनि खायसे नेगेटिभ माइन्डनि सुबुंफोरनि खोथाखौ जुदि खोनासंनानै जोंनि मानसिफ्रा खामानि मावनायनि जाहोनावनो सोरबाया गावनि थांखियाव सहैनो हायाखै। जुदि नोंथाङा गावनि थांखियाव सहैनो नांगौब्ला नेगेटिभ माइन्डनि माखासे सुबुंनि जि कमेन्टफोरखौ नेवसिगारनानै नों पजिटिभ थट थामहिनबा नंगुबै गावनि साननायफोरखौ माबोरै नों बाहायनानै हासिल खालामनो हायो आरो जिउनि लुबैनाय हास्थायनायनि अखराङाव नों माबोरै दावगालांनो हायो, बेखौ जों नाजानांगोन। नंगौ, नोंथांनि जौगानाय आरो नोंथांनि गोग्लैसोनाया नोंथांनि खर' मेलेम आरो नोंथांनि नाजानायनि सायावनो बेस दं। जों जिउआव जेखौ हास्थायो बेखौनो मोननो हायो। बेनिखायनो इंराजियाव बुंदों, where there is a will there is a way। जेराव गोसो थायो बेवहायनो राहा लामा थायो आरो नोंथांनि गोनांथिखौ लानानै नोंथाङा बेखौ समाधान खालामनो नाजानो नांगोन आरो आंखाल जायोब्लासो मानसिया दिहुनथाइखौ थामहिनबा समाधाननि लामाखौ मोननो हायो। बेनिखायनो इंराजियाव बुंनाय जादों, नेसेसिटी इज द मादार अफ इनभेन्शन। आंखाल जानायनि थाखायनो दिनै एयारप्लेन दिहुननो हादों, रेलगारि दिहुननो हादों, बाइक, फ्लाइट, बास, गारि बायदि बायदि दाजेमफोरखौ बैज्ञानिकफ्रा दिहुननो हादों।
बेफोर गासैबो जोंनि आंखालनि थाखायनो बेफोर दिहुनथायफ्रा दिहुननो हादों। थिग बिदिनो जिउआव नोङो गोख्रों गोसो मोनसे थि लानानै थांखियाव दावगालांबाय था आरो नोंनि उनथिं सोर फैदों सोर फैयाखै आननेसेसारि गोनांथि गैयै समफ्राव नों उनथिं नाहरनानै नोंनि समफोरखौ नोङो बरबाद थामहिनबा खहा खालामनायनि गोनांथि गैया। नोंनि थांखिखौ नों सिगां फारसे ला आरो सिगां फारसे नोंनि थांखिनि साइकेल पेडालखौ नोंथाङा गालांबाय था अब्लानो नों थांखियाव सहैगोन। सा ससेयावनो नोंथाङा जुदि नोंथांनि थांखिनि साइकेल पेडेलखौ गानायखौ जुदि नागारोब्ला नोङो सा ससेयाव नोंथांनि साइकेला गोग्लैगोन आरो नोंथाङा थांखियाव सहैनो हानाय नङा। बेनिखायनो थांखियाव सहैनांगौब्ला नोंथाङा पजिटिभ माइन्ड लानानै दावगालांबाय था अट'मेटिकलि मोनसे बुब्लियाव नोंथांनि थांखि एबा नोंथांनि गलआ जेसेबां माने गोरायानो जायाथों बेखौ नोङो नाजाबाय थायोब्ला नोंथांनि बे नाजानायनि जोहै बेफोरो उदाथियाव गस्लायगोन आरो उदाथियाव गस्लायनानै नोंथाङा बे थांखिनि हाजोआव गाखोहैनो हागोन। सुंद'यै अरबिन्द कौरनि जिउ जारिमिना बिदि दा जोङो गावनि देहानि दाथायखौ लानानै बांद्राय जोङो हताश जानो नाङा, गोसो बायनो नाङा। गोसो बायनाया नोंथांखौ आनसाक्सेसफुल खालामगोन। बेनिखायनो गोसो बाया मुवा मालायनि खोथाखौ बांद्राय मालायनि नेगेटिभ खोथाफोरखौ बांद्राय सानालासिनो नों दावगालांबाय था। मोनसे बुब्लियाव नोङो नोंनि सिमांनि सावगारि बोनायखौ नों आबुं खालामनो हागोन आरो बे नोंथांनि सिमाङाव नुनाय जि सावगारि बे सावगारिखौ मोगथाङाव नोङो महर होनो हागोन। दा बेनिफ्राय जों गोबां खोथाखौ सोलोंनो हाबाय। जोङो रावखौबो आननेसेसारि बुब्लियाव रावखौबो गाहाय गोजौ गाब गोरोंखौ लानानै रावखौबो निन्दिनो नाङा, रावखौबो मानाङा आरो जों मिथिगौ जाय मानसिया बांद्राय लेभेल खिन्थायो बे मानसिया जोबथे बुब्लियाव गावनि केरियार दानायाव सौदाहैनोबो गोनां जायो आरो जायनो मिनिजायो जायनो जंखाय जायो मोनसे बुब्लियाव बियो गावनि थांखियाव सहैयो। मानोना बै मिनिजानाय सुबुंफ्रा जंखाय जानाय सुबुंफ्रा गावनि थांखिफोरखौ थि रोखोमै सहैथानो थाखाय बिथांमोना गोरा बान्दो खानानै गावनि खामानिफोरखौ मावो। बेबायदिनो गावनि खामानिखौ मावलांबाय थानायावनो बिथाङा मोनसे समाव गावनि थांखियाव सहैयो। दा थांखियाव सहैनाय आरो जेननाया नोंथांनि गोसो आरो रोंगौथि लोगोसे मेलेम बाहायनायनि सायाव बेस खालामो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि JSP एडभाइस 365 चेनेलखौ नायगासिनो दङ बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं फोजोबनो नाजानाय जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना जाहाथे आंनि JSP एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल थामहिनबा घन्टिनि बेलखौ सुइच अन खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारि, जय